Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय 2 जानुवारि 1 तारिख पिकनिक जानो नागिरदों आरो बिहामजो पार्टि गथ' गथाय ज' जाजाय। ओइ नाराबारि ओरै थांगासिनो दं मोनहैथ'वाखै नालाय थाबायनायखौ फिसा बानानै menang dah deh. Sopirnya ini jangan uasin, sudah ada pertarungan ini uasin. Bisa genang nalai. Saya benang gojai somsom. Uas saya sudah ada. Oh macam bikum jauh dong baby, hamzah ni gitu lah. Mama ini kayak. Nih. Kita biar piknik जानाय जायगानिफ्राय जोंना ट्रेनबो नुहुरो। ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो birat goथावथार जागोन जोंना। बयलार बेदर, अमा बेदर, बेनिफ्राय ना। साहा लोंहांदों पिकनिक जानायाव। राजा लेखियो रे साफ नाय गिलासा होनाय नङा बिदिनो ओंखाम जानांगौ। जोगोनारफोरा गाबलाय खोलाय कारपेटआव जिरायना दं। माखासेफोरा साहा लोंदों, माखासेफोरा जिरायनानै दङ। गथ' फिसाफोरनो ओंखामखौ kulung menang guna. Kulung menang guna kita bisa. Nih jangan kriran lah. Angkri dah जानाय लोंनाय जागासिनो आरो। Nih बेदरा आहाय ada keluar sih. Nih बेदर ये बयलार बेदर बयलार. Tahu jangan bayi mana ada bayi nabra. Dia kita naik. Hai. Dia nam. Bayi jangan kita. Jangan kau bukan kau. Besar roket sih. 1 Januari जोब्बाय गावबागाव न'आव जों बिहामजोफ्रा थांबाय आरो फिसा गासैबो। उननिफ्रायसो भिडिअ बानायहरबाय आङो माने सिगां जास्लाबनो हाला। मोनाहांबाय नालाय दाना गेदेरफोरा एसे सोरबा लोंग्रा लोंसिगोन। सासे बिदाय होनोसै सासे गाबाय नै ग्रुपनिफ्राय।
फैबाय आरो गथ'आ जै गोलोमफैबाय टपखौ खेवना होनांबाय नै मेंना गथ'आ लांगाब गाब उन्दुबाय जोंहानि गथ'आ जों सानैबो फैबोदो जोंहानि सना भुमिकानि बाबाया फैयाखै